हेलो लोगोफोर बरायबाय नोंथांमोनखौ चेनेलाव गासैखौ फिन खेबसेबाव गिबियावनो बरायना लाग्रोनाय जाबाय लोगोफोर दा जोंहा जायफोराहाय मबाइल रिचार्ज कास्टमार्सफोर जायफोरा बे समावहाय एयारटेल सिम नोंथांमोना बाहायगिरिफोर नोंथांमोना एयारटेल सिम जायफोरा बाहायो नोंथांमोना जायफोरा सालायो दा नोंथांमोननि थाखाय गोजोनथाव खौरां मोजां खौरां गुड निउस लानानै फैलायबाय लोगोफोर दा एयारटेलनिफ्राय मोनसे अफार गोदान प्लेन्स ओंखारना फैदों दा बिथांमोनाहाय बे प्लेन्सखौहाय रिलिज खालामबाय दा नोंथांमोनाहाय जायफोराहाय एयारटेल रिचार्ज सोयो नोंथांमोना जायफोरा एयारटेल सिम बाहायो दा नोंथांनि थाखाय बे मोनसे गोजोनथाव रादाब लोगोफोर दा बेनो जाहैबाय नोंथांमोना जायफोराहाय किपेड मबाइल फन मबाइल फिसा नोंथांमोना बाहायो नोंथांनि थाखाय बे मोनसे मोजां खौरां दा नोंथांमोना खम समनि गेजेरावनो एयारटेल रिचार्ज सोनानै नोंथांमोना रायलायनो हासिगोन अनलिमिटेड गोसो बायदि नोंथांमोना रायलायनो हानाय सुबिदा खालामना होदों दा बे रिचार्जनि बेसेना जाहैबाय 189 दा बे 189 जों नोंथांमोनाहाय अनलिमिटेड गोसो बायदि रायलायनो मोनगोन बेनिफ्राय 1 GB डाटा मोनगोन ओमफ्राय 300 SMS नोंथांमोना मोननो हागोन बेजों लोगोसे नोंथांमोना बे 189 नि रिचार्जजों नोंथांमोना 21 सान नोंथांमोना मोननो हागोन लोगोफोर भेलिडिटिखौहाय 21 दिननि थाखाय दा बे मबाइल गिदिरावबो सोलियो बेनिफ्राय नोंथांमोनाहाय 1 GB ल' मोननो हागोन लोगोफोर 21 दिनाव टटेल दा बेवहाय जायफोराहाय किपेड मबाइल फन आरो एन्ड्रइड मबाइल फन नोंथांमोना बाहायो दा नोंथांमोना जुदि सिमखौहाय मोननै मोनथाम बुरजा दङब्ला नोंथांमोना सिमखौ गोबां खामानियाव बाहायदोंब्ला नोंथांमोना सिमखौ थैजानो गिदोंब्ला नोंथांमोना बे रिचार्जखौ सोनानै नोंथांमोना दोननो हागोन आरो जायफोराथ' अलरेडि किपेड मबाइल फन बाहायो नोंथांमोननि थाखायथ' बे जोबोद मोजां सुबिदा नोंथांमोना बे रिचार्जखौहाय सोनानै इउज खालामनो हागोन बाहायनो हागोन दा बेनोमोन लोगोफोर एयारटेल जायफोराहाय सिम बाहायो नोंथांमोना जायफोराहाय एयारटेल मबाइल रिचार्ज नोंथांमोना एयारटेल कास्टमार्स नोंथांमोननि थाखाय बे मोनसे नोंथांमोननि मोजां सुबिदा गोजोनथाव खौरां गुड निउस बियो दा बेनो लेटेस्ट आपडेट्स नोंथांमोननि थाखाय दा एयारटेलनिफ्राय गोबां मोजां दासान्दि अफार होगासिनो दं लोगोफोर दा नोंथांमोना बेखौहाय इउज खालामनायबानो जाबाय लोगोफोर स' लोगोफोर बिदिब्ला नेक्स्ट भिडिअ फिन खेबसेबाव गोदान भिडिअजों लोगोसे लोगो मोनगोन थेंक इउ फर वाचिं सी यू अगेन बाय बाय एन्ड टेक केयार